Jadi je apa haitung kalau lagu parti mu apa haingnya parti kah? Actually tini jotun saya tini Jongbari ni tini awai mung ni tini paithak sal chatta jora sini je Indian awai mung je chatta kama mathanai sing or tini 18 টাকা জল জবজন কেনিডিয়ান তেসিন তিনের লোকথুম পানা তমন সিন টাকা জল লামপ্রাও হংকে সিনি আরো সং একটাও সং জরাজা হংকে দুইটা আরেটাও হংকে ন সং সিন থানে ফোন ফাইসক পাইকে যে ইয়াঙ্গ গোলাগাতি বেখাগনি সিনি ও পান্ডা মানান বাই খুংতাম খুমুনি গাড়ি ফাইতমনি আবরং সিনি উ বিজেপি नि বাতাইনাय ক্যান্ডিডেট নির্মল नि নগানাও খেবর কাসুইনে লামা কাসুইনাय সিনি বে বুকুক সংনো বড় বুতক খালাকিয়া হংকে গোबां বড় সাগো দখমামাখিয়া अंगिया हमपनो 10-15 जन सागो दुखुमा माखिया बरनो लगलगिनो जोंगर बाक्साना आयां दयाराम हस्पिटाल मा रहका तायो ताकाजुल हस्पिटाल तुखा ओंखायनो अलोकेनो जों तेसा जों पान्ना खाय दंखा पान्ना खालामनो यागोल पान्ना किब्रि थांमोन दागोल हाइन हाय बरक सुनो कासुइनाय ओंखा आफोरखौ जों थांलागा थांगागाना बरक साल गोथां गोथां सिलाय पाथाम तुइने बरक बुम फातिरिखा सिलाय कखा अंगिया हमपनो 10-15 राउन्ड बरक गुलि कखा ताइसिन बरक खरकसा सागो गुलि नांखा बनो जीबी साखामनगरी हका एरेफार हरखा ताइ बर तिरो कखा आनि मकल बुसका आं खुद आरो आं तंनि थाइका आनि मकल बुसकानो सिलाय कखा ओंके निनि गुलारि बेखे निनि जाल ताबि बे कमने सिनि खुद सिनि बर गोबां दुखु मानखानो खुद एसपी बिजय देबरमा बिनि सागर अर नांखा आंनि तां नायखारो अर थि यरि तंखा अमाय केनो ताउस आं सारमस गणतन्त्र देश बम हायाबो गणतन्त्र सिनि जे बरम गोनां सीएम तो साइतंग जे शांति सम्पत्ति बर नायो सिनि कुनु मथानो सुबो कक्सिले साव तिनि सराय नुजाखा जे सिना टाका जलबो जे आरो बरक फुंनि सिमिनो अरनि कयेकजन जिनि गुन्दा माफिया रक बीजेपी नि थेमरांग्रक आरो बरक चौक नों तंग बर सापुं सिन मकलबो सेगन पुलिस आ चौक बतलम खिताम सोंनुखा बरक चौक नखा चौक नों तंग चलि खागन बरक सिलाय पाथामति ओपन बरक सिलाय फायर खलाकिया ताबो जों सागा बरक एरेस्ट मा खायनाय पुलिस ताबो बरक सामुं बरक निचुगिया बरक ना कामिया तंखा बरक ताबो बरक रमि रिमिया सिनि बरक सिनि और एमएलए तंग सिनि कैंडिडेट तंग जों ताबो बरक नग नुखनारो टाका जलनि थाना बसकांगो जों केरा खायता पुलिस टोटली बेथ पुलिस कुनु सामुं खायमेनिया आरो खुद एसपी तंग एसडीपी तंग सिनि टाका जल थाना उसी तंग बिनि मकल बसकांगो ओपन फायर खायतंगो हायपेन बरक ताबो रमिया ना सेंगरो सराय नुखा जे और सिनि राज्य हास्ते हापां जे बीजेपी सरकार तेजो सरकार बर निश्चय बर दागि मुंग सिनि चीफ मिनिस्टर दागि मुंग अमा हेंगि तंग हायके बाइक बर आसा साहस मानाय बर तंग सिनि मालखुंरो सबायजा खासिनि बथां आं वाना माखा मसे बाहायके बोरि सारि सागा बर याक्ति सायमानखा जों तो जों गोसां तिनि जों बबागारानि वारियार्स जों गोसां आरो पान्ना खायतमन गथु पान खायतमनि आं माहाय तिनि सेलामुं पान्ना बर तांखा तावसु जरा आनि मकल बसकांगो जता कतर उन्दै दंमोन तो 5-6 जन आबुन सिगां जेता सोंगारो पान्ना खायतंगो जे कासुमानि आं बायके सिनि तिप्रा मथानि सापोर्टार हायके सिनि वारियार्स अंगिया हमनो 20 থেকে 25 जन आहत अंखा बाक्सानि खूब रिस्क दङ जे गुलि नांनाय बिनि ताइ खरसानि अर आन मकल बसकांगो खरसानि अम बिनि मकलनु बनु दनु नुये साइमिया जाल ताबि जे कमाने थिग अर नांखा ताइ आन सागातै पुरा तिरबे कमान बरक सागातै बाइक काहाम कपाल काहाम जों तीराव नांलिया तीनाखाताव जागोन न साइमन बाहायन खामु तांखौ मकल बसकांगो जों नुखा जे सिलाय कगमानि ते बुम तावबो थाजि केस बर बुम पेखागै दङ बुमबो अंगिया हम बरक 5-10 ता बुम पेखागरखा ताबुक तो थाना गेरा खाजाका तामने तै ताबुक तामना ये ताम जों नायो जे और गतन खायनो जों सिनि दङ गोबां बर जे ओपन फायर खायनाय अरनि जे बिश्वजित दङ यांनि पद दङ ते गोबां बर दङ ते बुम आं जत बरन बुम माया सराय जों साइमताय अरनि जे बीजेपी नि बाताने केन्डिडेट बनिजि बिन नगो सबु तनि रिखा पुलिस जब और गुरि सिट दङ बन कारिमिया बन बसकांगो ओपन सिलाय कगै तगु सुन जे बर ताक पजे बन ना रमो ना एरेस खाय मुंसा बरनि सामुं करि इंतखा ताबो एसे जरा तंगाय नरक थाना गेरा जों तो जेसु जरति बर नरमेसो सोंनाखा तिनि हपुं तंनाय जिन आयं बर तंग जों आरो जों थांजासिन बर रक्सिन एमएलए संसिन एमडीसी सिन केन्डताय और जत नुखना बुखुक सं और जत दंग सोंनाखा तिनि हपुं आइनाय तिनि मायाखा खोनामाखा जों हेकेन तंनाय र पुलिस नायमा थांनो बखारते केन नरक चाय टका ताबो कक सालायका जों आरो आंनि जि खुद आं एसपी बे कक सालायका तासिनि बरंगना एमएलए कक सालायका जों सागासिनि काइसन डिमान्ड जे कोनो एरेस्ट खायदि ताइ जेबोनि सिलाय पाथा तमन आबनो तो बेलाय बेनि आबन तो
open silai ti tong silai paitha din da hare abon romdi eras khai sin abon diman Borok tam saga. borok tong borok seng sai tong seng sai tong nai asing sauta borok bising hamrai